खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लाना फैदों। बे खन्थाइखौ सुजुदों सोदोमा ब्रह्म। बे खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं आं बेसे गोबाव। नुजेनदों जेबोला आंनि थाइनै मेगनजों हास्थायदों अब्ला आंनि गोसो गोरबो फोजोब हाया फोरमायनो हाया। अरायबोदि नोंखौ आं मोजां मोनो। मिन्थिस्लाबै अबे लामाजों गोजोन देरानि दावबायदोंमोन जों सानैजों अरायबो आखाइ हमलायना। दिनै नों हरखाब बहा थांखो आंनिफ्राय आनज्रायलांबाय। नों मेगनाव मोदैनि बानाल'सै। गोसोआ दुखुजोंबाबो आं नेबाय थादोंमोन। अराय जुगामि नों रजे नों आंजों फैफिनदो मिजिं लानानै नाथाय दिनै नों गैया। मोगथां महराव माब्लाबा नुहोबावगोन नों आरो बेसे गोबावजों। खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।